चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे फरायसाफोरनि इयुन बा फरायसाफोरनि जे क्वालिटी एडुकेशन बेखौ नोजोर होनानै गोलाव समनिफ्रायनो स्पेशली जे सामार मोनसे भेकेशन थायो बेवहाय जोङो प्रि कचिं केम्प होबाय थानाय जादों। दा फैयै फैयै देग्लायबो जों चिरां जिल्लानि सिङाव थांनाय 1 तारिखनिफ्राय जेसेबां हाई स्कुल दङ बे हाई स्कुलाव फरायनाय एमइ स्कुलाव फरायनाय फरायसाफोरखौ जोङो दान मोनसे फ्रि मोनसे कर्स माने बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ जों खुलिबाय। दिनैहाय 10 जुलाइ जाबाय। बेवहाय फैयै फैयै जिथि दुवार दख'रा एबसुनि सिङाव सान्तिपुर दालाय एबसुनि बानजायनायजों जों दिनै बे सान्तिपुर गोजौ फरायसालियाव 10 आरो 9 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय स्पेशली इंलिश ग्रामार साइन्स आरो मेथ्स बे मोनथाम साबजेक्टखौ थोंजोङै नोजोर बोनानै दिनै बे केम्पखौ खुलिनाय जाबाय। आरो बे कचिं केम्पनि गेजेरजों जोङो चिरां जिल्ला एबसुआ मोनसे फोथायनाय दङ आरो जोंनाव बे बास्तब मोनसे एक्सपिरियेन्सबो जाबाय जे जों गोबां फरायसाफोरखौ गासैबो लेसनखौ फोरोंजोबनो हायाब्लाबो आरो फोरोंजोबनाया सम्भबबो नङा। जिखिनि सासे फरायसाया एग्जामिनेशननि थाखाय माखासे नलेज माखासे आइडिया बेखौ जोङो बाहाय बिथांमोननो टेकनिकखौ फोरोंनाय जादों। जों बोरैहाय एग्जाम एपियार जानांगौ स्पेशली एग्जाम ओरिएन्टेड मोनसे बाहाय कचिं जायो आरो बेजों लोगोसे फरायसाफोरखौ हायार इडुकेशन लानानै जों बोरैहाय जब क्रेक खालामनांगौ बोरैहाय जोंनि स्किल बोरैहाय जोंनि प्रफेशन आरो बेजों लोगोसे मानसि हिसाबै जोंनि जि केरेक्टार जोंनि बिहेभियार हिउमेनिटी ग्राउन्डआव बे गासै बाथ्राफोरखौ जोङो बिथांमोनखौ इनकारेज खालामो मटिभेट खालामो आरो बे नोजोरजोंनो जों लांबाय थानाय जादों। बेनि गेजेरजों जों निस्सय थांनाय समजों आथिखालनि समजों जों रुजुनानै नायोबा दिनै चिरां जिल्लायाबो बै सिगांनि समखौ जों बेसेबांबा गोजानाव गारबोनानै दानि गोदान मुगानि जि सोलोंथाइनि जि माखासे प्रसेस बा मोनसे परिबेस बाहाय चिरां जिल्ला हिसाबै जों बेयाव कम्पेयार खालामनो हानाय जाबाय। नोंथांमोना मिथिगौ लास्ट 2023 आरो 24 जोङो बोसोरनै मेट्रिक आनजादाव अल आसाम 33 जिल्लानि गेजेराव फार्स्ट मोनसे पजिशनखौ जों दखल खालामनो हादोंमोन। बेबायदि मोनसे बेबस्थानि गेजेरजों बेवहाय बयबो फोरोंगिरि बयबो गार्जेन बयबो इन्टेलेक्सुयेल आफादफोरा जोंखौ कपारेट खालामदों समाजनि मोजांनि थाखाय फरायसाफोरनि इयुननि मोजांनि थाखाय बाव आरो स्पेशली फरायसाफोरखौबो जोङो गोबां बाथ्रानि गेजेरजों बिथांमोननि फरायनायनि फारसे जे मोनसे गोसो थुलुंगाखांनाय बेखौ जोङो दिनै लाबोबाय थानाय जादों। दिनैनि दिनाव फरायसाफ्रा माबा मोनसे बिनायाव मोनाबा बा माबा मोनसे मोजां मोनलायनायनि जाहोनाव जिउ गोमानायखौ जों नुनो मोनगासिनो। बिथांमोननिसिम मा बोसोन होनो सानो बिमा बिफा आरो फरायसाफोरनिसिम? जोबोद दुखुनांथाव चिरां जिल्लानि सिङाव सम सम मोननैसो रिमट एरियायाव जे फरायसाफ्रा अबथिरायै जे मोनसे सुइसाइड जानाय बा गावनि भबिसतखौ धंस' खालामलांनाय बे थासारि आरो जाथायफ्रा जोंनाव जाबाय थादों। बेखौ नुनानै जों जोबोद दुखु मोनदों। दा बेवहाय गोबां खारनफोर थाबाय। दिनै जोङो माखासे रिमट एरियायाव थानानै जोंनि ओनसोलफ्रा बेकवार्ड थाबाय। बेयाव जों गोबां दिनैनि जुगनि माखासे बाथ्राफोरखौ जोंनि फरायसाफ्रा गुवारै गोथौयै मिथिनो हायाखै आरो समाजाव आरो जोंनि गार्जेनफ्राबो खायसे खायसे दिनैसिमबो गथ' गथायखौ जोङो मोजां नोजोर होनानै माने लांबाय थानायनि बाथ्रा बेखौ सानदोंब्लाबो मोजाङै मावफुंजोबनो हायाखै आरो नोजोर होनो हायाखै। बेनि थाखाय गथ'फ्रा फिसा फिसा माखासे जाथायफ्रावनो माने फ्रास्ट्रेसन जानानै दिनैहाय बे लेभेलसिम थांनायखौ जों नुदों। दा बेनि थाखाय जों माखासे पलिसि माखासे बेबस्थाखौ जों लानांगोन समाज नाङैनो जे फरायसाफोरखौ जोङो मेन्टेलि बिथांमोनखौ माखासे बिथिं इनकारेज खालामनांगोन चेलेन्ज खालामनो हानाय जेंना जेंगोनाफोरजों जोङो सौसिनानै गावनि लाइफआव जि मोनसे आउटकाम खालामनो हानाय बा अभारकाम जानो हानाय बे बाथ्राफोरखौ लानानै जों समाज नाङैनो माखासे एवारनेसनि प्रयोजन दं आरो बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो हाई स्कुलाव मोनफ्रोमबो फरायसालि आरो गामिफ्राव दिनै बेफोर बाथ्राफोरखौ लानानै ससियेलि जोङो सांग्रांथि होनायखौ जों लांबाय थादों आरो इयुनावबो जों लांबाय थागोन।